डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे रायजोफोर दिपेन बर' बिथाङा रन्जन दैमारिनि सायावहाय माखासे खेंफ्रुसारनाय लाबोदों बिथांनि केसनि सायाव लोगोसे आं फुल भिडिअ होनो थांगासिनो दं। जोङो दिनै फैदोंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट कर्टआवहाय ज' गासै 14 जन आदा अफ्रिबो दं लैहोरमोनबो इभिक्सनाव रेसन हैनाया बिनि केसा दासिमबो जोबाखै मा बायलाय होबा ओइ मा मोनाखै आदा मोनाखै खोथाया नैबेबो दंफायो केसाव खोथाया जाहैबाय बिसोर ओरैबायदि खालामदों जायफ्रा मानसिफ्रा लिस्टआवनो गैया नेमा लिस्टेडआनो नङा बैसोरखौबो नेम सोनानै होनानै दायो हियारिंआ ओरै जागासिनो दं आरोना माने हाजिर जानांगौआ कर्टआवहाय ओमफ्राय बिनि थाखायनो लेट जाबाय नै दिनैथ' जाबाय आरो नेक्स्ट दिनावहाय बै जायफोरनि नाम होदों मानसिफोरखौनो सिनाया पुलिसाबो नागिरनानै मोनासै दां मस्ट प्रबाबलि बैफोर मानसिखौबो नाम सोनानै होफादेरनाय माब्रै मा इन फिउचार नुलांगोन सोर होदों केसखौथ' बेखौथ' नुखागोन माने रेसन हैनायनि नामावनो मायाव होफादेरखो लुंगानाय ना मानाय माबायदि थ' बेफोरबायदि आरोना दा आं कर्ट मोखांनिफ्राय नैबे भिडिअखौ बानायदों जिखुनु जाया आं नैबे भिडिअखौ होनो थांगासिनो दङ दिपेन बर' सारा मा बुंदों डिआर नाब्ला सारनि सायावहाय नायजोबग्रोनानैसो कमेन्ट खालाम। सार रन्जन दैमारिनि सायाव मा बुंगोन मैयादि जे एसअइउ नि गेजेरजों डिअटिभिनि आर्टिकेल बेखौ बोखारनो एनडिएफबिनि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आलफानि जायफोर दैदेनगिरि दंमोन अबिन राजख'वा अनुप सेतिया शशधर चौधुरी आरो गोबां बिथांमोननि जि गुबुन मोनसे केस बियो स्पेसियेल सेसन कर्टआव माने हियारिं जाबाय थादोंमोन आरो बे हियारिं जाबाय थानाय बि केस बिखौ स्पेसियेल सेसन कर्टआ मैया गासैखौबो दखमुक्त माने दाय गैयै होननानै फोसावबाय। सिबिआइ कर्टनि बा सिबिआइ आदालतनि जे सिबिआइ केस बेयो दाबो रन्जन दैमारि आरो गुबुन सा 6 बिथांमोननिया दाबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ सुप्रिम कर्टआव पिटिसना बा हियारिंनि थाखाय जों नेनानै दङ दाख्लै जानांगौमोन खिन्थु गोदान माने चिफ जास्टिस अफ माने इन्डिया सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसा सोलायनायनि थाखाय बे डेटआ एसे दा माने दोरोददों गोदान डेट फैगोन खिन्थु मैया जि रेहायनि जि रायदान होबाय बा दखमुक्त माने खालामबाय बे केसा आलादा केसमोन जिहेतु गोबां माने केसाव दैदेनगिरिफोरखौ आइनि भाबै जगरिया खालामनानै दोनदोंमोन बा दैदेनगिरिनि एगेन्स्टआव गोबां केस होनानै दोनदोंमोन मालाबा जों टाटा केस नुदों मालाबा सिबिआइ मालाबा एनआइए मालाबा गुबुन अपारेशन इउनिटनि गोबां केसफोर दङ आरो बे मैयानि जि दखमुक्त जानाय केस बियो आलादा मोनसे केसमोन बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय आरो बियो मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट बेयो मोनसे हिस्ट्रिक जाजमेन्ट आरो बेखायनो जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया भारत सरकार आरो जायफोरो आइनि भाबै बे केसखौ डिल खालामदों जोङो खावलायगोन जे जिहेतु मैया दाय गैयै होननानै फोसावबाय भार्डिक्ट होबाय दा बेखायनो गुबुन केसफोराबो बेबायदिनो रेहाय बा बे केसखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ आरो मैयानि जि लेन्डमार्क मोनसे जाजमेन्ट बियो जोंनि फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआव जानो गोनां केसआव जथेस्थ पजिटिभ मोनसे माने रिमार्क बा पजिटिभ मोनसे नोट लाबोगोन होननानै जोंहा आसा दङ आं बेखायनो खावलायबाय जे फैबाय थानाय समाव जोङो बयबो इउनाइटेडलि थानानै जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि बेलायाव जों खामानि मावनांगोन। गोजोन्थों।